Ayo kampung udah ya. जलफि आरो माइसुन्द्रि। हेलौ लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबावबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो नै आइजो आंजों न'निनो बहल मैगं हाननो नागिरदों। सिगाङावबो थायखांखाबाय, ओमफ्राय एबारनो लास्टसै आरो बेखौ दिनै हाननोसै जोङो। ओमफ्राय बेनो लास्टसै आरो बहला जोंना। जों दा आइजो आंजों बहलखौ हाननानै लाग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनाव संबाय थानोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मा थादोलाय हाननाया खासिया आरो गोलैगोनलै। खासिया जौखोआखैनो आइ। नै जोंना बहला बे बैग्रि बिफाङावनो थायदोंमोन लोगोफोर। गोलैबाय। बोथिसे मोनलायबाय। आयु जि गुदुंखा। दंबावो दा? बोरायासो। ओइलाय फिसायाबो गोलैदों। गैला दाना जोलै दोननांगौ। बेखौ दोनजाला बिदि दाना। जोलैयासो गोलैबाय दानाबा। नैबे बैग्रि बिफाङावनो मानलानानै थायदों आरोना लोगोफोर। हाननोनो हाया, नै दान्दाया खाज्रायलायबावनायसो, जोंहा थैखागोनसो। गैला जजोबाबो नांजाला। आया ओरैसो थाबथानानै दंमोन बियो। जबायसो। मोनबायबोहाय खाज्राय खुज्राय। दान्दा जों दा आइजो आंजों मैगंखौ हानानै लाग्रोनोसै नै लोगोफोर। आयौ खामफ्लां दाब्राया। मिनिखाबाय आं। आयौ खामफ्लां दाब्राया। खोजेमा गैया माने मैयाना दाख्लै मासे मोनदों आंबो। ओइ सिगाङाव बाहा लाबनायखौ बैयाव होना होदोंमोनथ' आं। गाखोयाखै जानांगोहाय थाथो जोलै होननानै होदोंमोन, माथो थायासै। माननायखौनो नुवा। नै लोगोफोर, हानानै सुनानै लाखाजोब्बाय आङो, संबाय थानोसै नै। जा गोथाव मोदोमबाय बहलनो, जा साइज नुखाबाय लोगोफोर। नै बिथिं माइरं सुबाय आङो, ओंखामबो जानखानोसै लोगोफोर। ओंखाम जानबाय, ओमफ्राय नै ओंख्रिया दै फारसेदों। बहल मोदोमलायबाय। आं दहाय जलफि सावनाया मारै जाखोथाय? जलफि सावनाया आंना मोनब्रेखो ना खामब्रेखोलै?
सान्दुंसो दुंजोब्बाय जलफि बाथोन देगोन आरोना आं लोगोफोरनो आं दहायनो सावनानै दोनखादोंमोन ओमफ्राय दा एरनबाय आङो देनोसैल'। आं जलफि बाथोनबो देगोन लोगोफोर नै सामब्राम एवनानै लाखाबाय आङो जलफि बाथोनाव होनो थाखाय। ओंख्रियाबो मोनबाय आंना लोगोफोर ओमफ्राय नै जलफि बाथोनाबो जाबाय आंना लोगोफोर ओमफ्राय आङो दा मा होनो माइसुन्द्रि बाथोन देबावनोसै आरोना लोगोफोर बैथिं दं आं लायनानै फैग्रोनि माइसुन्द्रिबो देगोन आङो। माइसुन्द्रि खाहैनो आङो दा माइसुन्द्रि बाथोन देबावनो आङो बैयाव माइसुन्द्रि दंमोनहाय बाथोन जानो लुगैदों आंहा माइसुन्द्रि बे दाख्लै नुदोंमोन आङो नै बिलाय नै फुरानासो जाथारबाय माइसुन्द्रि बाथोन बिलाइखौनो मोनामसुबाय थानो मोजां गोथाव मोनथारो आङो मोदोमनायखौनो गोथाव मोनथारो आंहा। माइसुन्द्रिखौ नै सोमनानै लाग्रोनोसै आङो लोगोफोर हा दङना ओमफ्राय आराम सुनोसै देनोसै हानानै देगोन आङो। नै हानानै लाबाय आङो आराम गेब्लेनायनि ओमफ्राय आं दा देनोसै आरोना लोगोफोर। स' दा देखांजोब्बाय आङो नैबे जलफि बाथोन माइसुन्द्रि बाथोन ओमफ्राय नै दहायनि बहल आलु मथर ओमफ्राय दालिया दहाय फुङाव संखानायमोन आरोना लोगोफोर ओंखायनो संनाङासै बेनो दंखायो ओमफ्राय ओंखाम आरो दिनैनिया जाजोबलायबाय। ओमफ्राय आं दा नै दै गुदुंखौबो फुदुंनानै लाखानोसै लोगोफोर गगा मोनबाय थानो नागिरदों बेखायनो दै गुदुं लोंनो गोनां जादों। दा दै गुदुंखौ फुदुंखाबाय आं नै लोगोफोर। स' मोनाबायबो लोगोफोर नै ओमफ्राय आं दा फुजा होनो नागिरलायबाय आरोना दिनैबो बिस्थिबार नालाय बेखायनो आं दा फुजा होनो थाखाय जगार खालामबाय नै दुगैस्रां लोबस्रांनो आरामसे फुजा होनोसै लोगोफोर मोनाबायबो नालाय। स' आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नै मोनाजोब्बायबो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय गुड नाइट लोगोफोर।